खुलुमबाय दिनै गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान टपिक लानानै फैदों, जायखौनो जोङो इउट्युब सर्स फान्ड होननानै मिथियो। इउट्युब सर्स फान्डआनो जाहैबाय $100 मिलियन फान्ड। बेखौ इउट्युबा 2021 आरो 2022 मायथाइनि गेजेराव दान मोनफ्रोमबो जाय सर्स क्रिएटरफोरनि भिडिअ भाइरेल जागोन बिथांमोननो $100 निफ्राय $10,000 होनाय जागोन। बे सर्स फान्डखौ मोननो थाखाय नोंथांनि चेनेला मनेटाइजेशन सालायनांगौनि जेबो गोनांथि गैया, अब्लाबो नोंथाङा बे फान्डखौ मोननो हागोन जेब्ला नोंथाङा बेनि थाखाय एलिजिबल जागोन बा नोंथांनि भिडिअ भाइरेल जानानै बिथांमोनजों सायख'जागोन। दा सोरबादिया मोनगोन होनोब्ला जायफोरनि भिडिअआ अरिजिनेल आरो थांनाय 180 साननि सिगां आपल'ड होबाय बिथांमोना बै भिडिअनि थाखाय एलिजिबल जागोन। ओमफ्राय बिथांमोननि भिडिअआ रि-आपल'ड जानो मोननाय नङा आरो नन अरिजिनेल जानो मोननाय नङा, जेनेबा अरिजिनेल नङि जानो मोननाय नङा आरो ससियेल मिडिया प्लेटफर्मफोरनिफ्राय बेखौ लाबोनानै होफैनाय जानो मोननाय नङा आरो नोंथांनि भिडिअआ नोंथांनि भिडिअआव गुबुन थार्ड पार्टि एप्सफोरनि वाटारमार्क एबा लग' थानो मोननाय नङा। लोगोसेनो नोंथाङा इउट्युबनि नोंथांनि भिडिअफोरा, नोंथांनि सर्स भिडिअफोरा इउट्युब गाइडलाइन्स, कपिराइट आरो मनेटाइजेशन पलिसि बायदिफोरखौबो मानिनानै सोलिनाय जानांगोन। नाथाय नोंथाङा उइदाउट मनेटाइजेशन फैसा मोनगोन, रां मोनगोन, अब्ला नोंथाङा माबोरै मोनगोन बेखौ? दा बेखौ इउट्युबा नोंथांनि इउट्युबनि गेजेरजों नटिफिकेशन हरगोन, नङाब्लाबो नोंथांनि जिमेइलाव मेल हरगोन। बे समाव नोंथाङा बेखौ क्लेम खालामनानै लानो नांगोन। दा क्लेम खालामनो थाखाय बै मेसेजफोरा, बै नटिफिकेशन बा मेइला माब्ला फैगोन होनदो बिथांमोना 8 खालारनिफ्राय, दान मोनफ्रोमनिबो 8 खालारनिफ्राय 10 खालारनि गेजेराव फैगोन आरो बेयो दान मोनफ्रोमनिबो 25 खालारसिम थागोन। 25 खालारनि सिगां नोंथाङा बेखौ क्लेम खालामना लानो नांगोन, अर्थात नङाब्लाथाय नोंथाङा बेखौ बेयो एक्सपायार जागोन आरोना 25 खालारनि उनाव बे एक्सपायार जागोन, नोंथांमोना बेखौ क्लेम खालामनो हानाय नङा। दा सोरबाफोर माबादोंब्लाबो जेनेबा नोंथाङा जेनेबा हमना लाबाय नैबे सेप्तेम्बराव मोनबाय आरोना बेखौ सेप्तेम्बराव मोननानैबो नोंथाङा बै नेक्स्ट माहायावबो मोननो हानायनि आसा दं आरोना बेबादि। दा दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो कमेन्टबो खालामदो, लोगोसेनो शेयारबो खालामदो आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै दावबायफैदोंब्लाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेशनखौ थुनानै गालांबानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो नुजाहैयो। दा दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै, गोजोन्थों।